रुपाया हाबानि गिफ्ट होदों मालाय रायलायनानैनो बावबाय मा खालामनो ভাইসে বলতে হারাইলে আমি বুঝতে পারতাম ওটা যখন বড় হলো তখন यो पनिर ना आनै पंडित तो यूट्यूब ये भी कखनो ए जाया जाला बेदर लायासै मा मा बेदर थाय इतुए होला र नियम आजिखालि सब आइटेम दंखाजोबो इयाव ओमफ्राय गावबागाव लानानै जानांगौ आरोना चिली चिकेन मटन जाखांबाय मादैया जि गोसो होना जागासिनो मालाय गोथावथार मोनदों ना जादों गोथाव जाहोदों पनिर बोरमा बेदर चिकेन इमान खाथियाव ना बे गाहायनि गेजेरासो बडिगार्ड जादों आं भुटाननि आनैया बडिगार्ड होखादों नायगासिनो दं सासे सेंग्राया मेगन खेबबाय हाबायाव
আমার একটু ফটো তোলো না গো Inubrah ikulana. Kontak ay. मोनसेल' लादो ओमफ्राय जाबाय फैदो मा लानो? फैसै Kamu lagu pada kaja. Hah? Kamu zakamai nalai bariku zana sih. जानो नागिरदों Zakamai malai. जानो नागिरदों